बर'फोरखौ जे मा होनगोन आरो दै। फार्स्ट टाइम नुदों। खनफाबा आरनायाव मायबा पलिटिकेल पार्टिनि हो लग'खौ आखिनाय मा। सिफुंनि मन्दप। हाबानि मन्दपाव माबा। दतमा बरागारिनि। खाम सायाव माबा जयग' सावनाय मा जात जात खालामलाबायबाय थाखोथाय। थोदस, एसेबां गोसो गैथारलाना बर'नि जा थाखानाय आसार खान्थिखौ फालिनो सोलिनो थाखाय मोनफा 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 खालामबाय थागोन मायबा मायबा दै जारलालै। सोरबा होखो बे आइडियाखौ? सोरनिबा आइडिया बेबा हैद। दतमा बरागारिनि फार्स्ट टाइम नुदों। दा आंथ' मा होननो, मोजां जाखोना गाज्रि जाखोना, साबैसेया मोजां मोनदों गाज्रि मोनदों? खाम सिफुंनि मन्दप। खोन्थालायदो, बुंलायदो। मानोबा बिदि खालामनो गोनां जालायखो? फार्स्ट टाइम नुदों। सोरबा होखो आइडिया? एसेबां मोजांबो नुवाखै खाम सायाव बे जयग' सिनाय बेवहाय बोरैलाय सोरगिदिं मानसिया जिरायनानैलाय जयग'आवलाय माबाखौ होनांगौ जाखो? फार्स्ट माबायदि? टाइम नुदों। हा? मोनफा मोनफा खालामबाय थागोन आरोखि जात जात होद। खाम सिफुंनि मन्दपनि। एसेबां सोलायनो गोसोना बर'नि माबाखौ। फार्स्ट टाइम नुदों। मोनफा मोनफा खालामबाय थायो मोनसे आरो बुंबावलासो सिगांनि हाबायाव। सिफुंनि मन्दपनि। खैना गोदान जरा गोदाना दतमा बरागारिनि। मोजांनो हायाव जिरायनानै बयखौबो खुलुम खुलुम हरोमोन। दानियालाय माथो सुपार सिटआवसो जिरायग्रा जाबाय। फाग्ला हाबायाव बोर लानायानो माबा हाबायाव माबा। खाम सिफुंनि मन्दपनि। बोर लानोसै बेवहाय थादोंना ना गावखौनो दिन्थिनोसै खैना गोदाना दरा गोदाना नैबे होननानै ना। बयबो खैना गोदान दरा गोदान नायनोसो फैयोना ना बोर सारस्रिनो फैयो जाखो?